लोगोफोर खुलुमबाय, गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअआव फिन खेबसेयाव बरायहरनाय जासिहरबाय गासैखौबो। स' दायो आं सि गिसि लामसै फुंनि मरनिं। ओमफ्रायो स्कुलबो दं नालाय नानिना, ओमफ्रायो सियाथ' रानखाया बैयावहाय, आं बेनि थाखायनो ओरैसो लाबोबाय आरोना बाहेरायावसो। ओमफ्राय आं दालिबो खेबसेनो जानबोखाबाय। र' लोगोफोर, सिखौ माने लामनानै लाग्रोसै। लामनानै लाखांजोब्बाय आङो लोगोफोर। ओमफ्राय आङो दालिबो रुगासिनो दङ, फारसेथिं जासिगोन आरोना। दालि समबार होनानै गालांनोसै, ओमफ्राय माबाफोर ना बेदरफोर लाबोनानै संफैनोसैलाय। बिदिनो ओंखामबो संलाङा आङो, गुसु जायोना, बेखायनो दा फैनानै संफैगोन। जाखांबाय सनालि? हे भगबान, माला जाखांबावनांगौलै सनालिया। बेखायनो जाग्राखौनो होनो बायो आं बेनो। आधा घन्टा जाखायो, जानायावनो आधा घन्टा जाखायो। आङो दालिखौ समबार होनानै लाग्रोखानोसैहाय। जादों र' गेलेबाय थायो जानायानो। नोंसिना मिसिं रायजागोन दा लेट जाबा, सोजानाय नङा, हाबनो मोनला होनजागोन। आधा घन्टा जाखाबाय दांहाय सनालिया, आधा घन्टा जाखाबाय दा नोङो। बानो होनदां, बानो खोनाबाय एबार? बानो होनदां, बानो होनदों नोंखौ। आइया, बोरै जाबावगोन? सनालिनो ड्रेस गानहोनो दे सनालि, बेल गान, बेला गानाखै उथि उदैया थिंख्लि उदै बायदि जाबाय होननायखौनो मिनिजागासिनो जामुसियाना। बाबि नै ओरै जिरायबाय, ओमफ्राय आं ओरै गोजौ। थिंख्लि उदै जाम्बिसियानो जालाबायखो। सिथा दादामोना रावबो सिखाङाखै, रायजागासिनो दावराव जानाया। ए सनालिया दावराव जाबाय थादों, गेटनि बाहेरायाव दोनहरसै आं होनजागासिनो दा। दे ए भगबान, गैलालै, जाम्बिसो जाबाय बे मानसियालै। अबाय नांखाखो? खानायाव। ओइ रेक्सि हरबाय। खानायाव नांबाय। दे हरदे। खाया। गानगोन, हरदे। आसारा। गानगोन। खानायाबो ना। लाबोदे, थाइखौ गानखानोसै, नङाबा खिफिखो ना माखो, खिफिखो ना माखो? माथो फिस होननायसो खोनादों आंलाय। जाम्बिसियानोसो जाबाय बे गथ'आ दिनै। थांगोन। अनला होननायखाय गोजानाव थांसै, थांदो गोजानाव थांदो। अनला माथो नोङो दलद थाया, देलाय होबाबो मोजां देलाय जाया। बिदिखौ सोरथो अननो गोसो जानांगौ? रावबो अननो गोसो जाया। मोखाङा नायलाय माथो जादों, सावथाल बुरैसो। दे जा अंले ए मोजाङै था होनदों मा लावला लावलि। दा देलाय होनायसो नङा आङो, मेंख्ल' ख्ल'सो लांगोन आं। मिसिं रायजाथों नोङो। सनालि गेट आउट होननानै बुंजाथों। बिदि गथ'खौ आं स्कुलाव सोआ होननानै बुंजाथों सनालिया। होमबालाय थाब जाया। र'लै, मेगनाबो माथो मैखि दंलायलायो, माबायदि सुवा जाखो? थै गैया। मा? थै गवा। मानो थै गलाबायनांगौ? बे मैखिया थै गयो नामा सोरबा? दोनसैलै। मा होनबाय थादों? मोनसे खाबायना। खानाय बख'वा। दे। A few moments later. स्कुलाव थांनो ओंखारलायबाय आरोना नै थांसैलाय दोनलांनानै लाना फैनोसै। स' लोगोफोर थौबाय थादो, दख'ना गानबाय आं दिनैबो। 2,000 years later. थावसो दङ नै नोंनि आखाइ फैजा। ओंखायनो बियो नोंनि थफि थाव बेदर लादों नै, बेदर संहैनोसै दाउ बेदर। बाबि आखाया गोलौदोंसो नामा? गोजांनायावसो गानोबा आइदै। बाबि आं नोंखौथ' सानाव मा लाबोनो होनदोंमोन? मा लाबोनो होनाबा नोंलाय? गोजांदों नामा आखाइनि माबा फुनो नामा होनगोन नोङो? ओमफ्राय नोंलाय माला? बेखायनोथ' लाबोबाय आङो। मास गैयानो। मास्कआ दङ, दामखौनो बुरजा होनथारो। मार्केटाव लायगोन, मार्केटावसो खम मोनो। हनै मालाय रियानाबो थांबाय। रियानाव? बाजै। रियानि न'आ अबेयाव दङ? रियानि न'आबो जोंनि सफैफिनबाय, जामफारखौ गानफिनबाय आङो, गुसुना थान्दा। ओमफ्राय ओंखाम संना लानोसै, बेदर लाबोदों दाउ लकेल। माइरं लाबाय आं नै संनो थाखाय सुना लानोसै माइरंखौ जल्दि जल्दिनो, बेनिफ्राय आङो ओंखाम संसै। स्कुलनिफ्राय फैबाथाय ओरैबायदि हाखु दाखु जाफैयोना लोगोफोर, बुंनांला आरोना। नै उन्दैया जि सोमना दोनबावदोंसो। यस लाइन दङ, जल्दि सुना लानोसै। ओमफ्राय र' लोगोफोर सुना लाग्रोनि आङो। सोमना गालांखादोंमोन नै हाखावनानै, आं बेदरजों संदों नालाय। बाबि आलुआलाय मानो गोसोम गोसोम जादों? मानो गोसोम जानांगौ जाखो? नै लाफा लाबोदां, जाला दिनै लाफाया थाथोंसै, बे दाउ लकेल लाबोदां। ओमफ्राय आं गोसोग्रा। बेदरा बेनोबा माबा 220 थाखा आदा केजि, एसे बारा दङ। बेदरहाय दाउ बेदरसो। बेबो बेदर बेदर होआखै, बेयाव बेदर होआखै। लकेल दाउ। बाबि मेजेम मेजेम लाबो नामा मोदोम मोदोम? बे बेनो जोंना साथाम साब्रैल'खा। बाबि मेजेम मेजेम लाबो नामा मोदोम मोदोम? आलुजों एवसै। ओमफ्रायो बानलुखौहाय जिरना गालांखादों, बानलु हाइजें, ओमफ्रायो सामब्राम गुफुर गैयामोन, लाबोफाबाय, बेखौ होनोसै जिरनानै। बानलुखौ एसे थाइनैसो होदेरना आङो, एसे गोसा जाथों। बाबि आंनि आखाया माथो? बाबि गोजानाव आखाइनि सुग्राखौ गानहोयो। आखाइ सुग्रा। बिसोरखौ जिरनानै देनानै संला संसै लोगोफोर। आलु भाजा बाबि मा आलु भाजाखौ? आलु भाजा दाउजों आलुजों संसै। दाउ दाउ बाबि मोसौ नामा दाउ जाखो? दाउहाय दाउ। दाउ मेजेम मेजेम लाबो होखादों। दाउआ मेजेम थाबाय नङा, दाउआ गैया। मोदोम मेजेम मेजेम गैयानो। गैया, हारासो दं, हाद्दि। मोदोम मोदोम मोदोम। हाद्दि दङ, दाउ लकेला हाद्दि बारासो। हाद्दि ओमफ्राय आंखौलाय मानो? सुनांगौ र', सुनोसै। बेखौ जा हाद्दिखौनो। हा? हाद्दिखौनो जा। हाद्दि जालाबा मानसि जा। मानो फैलाबायनांगौ? साबसिन रायलायबाय गैया। रबार्टआ नायदो, बिदानि लोगोफोर दंफैयो, टिभि रुमा गासिबो। ओमफ्राय टिभि नायफैनि दायगासिनो दं आंखौ। र' होनना नायदो र' दादा लोगोफोर थांबा। थांगोन ना थांगोन र'। थांगोन ना दा थांगोन। थांगोन मालाय बाइकजों थांगोन। मालाय थाबायनानै थांगोन, बाइकजों जायगा थोआ। आं गासिबो मैयासो सुबाय, एफा मोजांनो। जै खेबसे सुबाथाय ओमफ्राय गारनो अनो आरोना। सामब्राम बिदिनो गासिबो हाबलाङो हाबलाङो साफासो। मैयासो सुनाय, दासो सामब्राम बिगुर, बानलु बिगुर, ओमफ्राय जायखौ बे आलु माबानाय बे। उन्दुसै उन्दुसै उन्दुनो थोआखै राजाया। ओंखाम ओंख्रि मोनाखै नालाय उन्दुआबा माथो खालामनो। जाबाय जाबाय। आं बानलुखौ सुना लानोसै। आंना दै दंफैखायो, दोआव सोनानै दोनफैखायो, दै दंफैखायो। बे मैला गैखाया, बानलुखौ सुनांगोन। ओमफ्राय सामब्राम गुफुरखौ मैला थाया, एसे मैलाबो सुबाय आरोना गोजानाव थानायनि थाखाय। खालार बिगुरा सुना गारदों। बैयाव सिरा पेकेट दंमोन ना, लाबोलाय। बे टेबोलाव बे थावखौ बावबाय। बेखौ फार्स्ट जौ एवना लाबाय आङो। फुङाव ओरैनो दोनखादों बिसोर एसे फार्स्टआव एवना लानानै होनानै 1 लिटार लाबोबाय आं, थावा गैलामोन। जोबनायखाय लाबोबाय। बियो गाज्रि जायाखैहाय, दै गबाय थायो गावनि सय बथल दै गबाय थानायखायनो दोनबाय। माबे बायदोंमोन देना लांसै लोगोफोर। सुनानै लाबाय नै रेडि दाउखौहाय, दाउजों आलुजों नै, दाउ लकेल दाउ दिनै जानोसै। दुंबाय नै। पियाजजों नै, थावा जोब्बाय, फेरफिनगोन बेबो जोब्बाय। बेखौबो गारहैनांसिगौ, डास्टबिनाव सोना दोनसै आं। साहा लोंनानै बिदिनो दोनजोबदों। दाउखौ होनानै लाबाय नै। लकेल दाउ, आंनि दाउ बेदर। मस्ला होबाय आङो, बानलु देनाय, सामब्राम गुफुर, जिरा होबाय आरोना इयाव। गोथाव जाथारथोंसै आंनि दाउ बेदरा, लकेल दाउ बेदरा। नुवाखै बिसिना आखला मा जालायखो बियो? मानि जालायखो बिलाय? मा आखल जालायखो बिलाय सानैबो? नोंहाथ' लेथ्रा जाजोब्बाय, दुगैनांसिगौ। बेदरखौथ' एवगासिनो दङ, दै होबाय र' नोङो एक्स' र'। ओमफ्राय गरसेया ओरैबायदि मोजां जादों ना लोगोफोर, देखायनो थाइदों आरोना नै लोगोफोर, नुदोंना? ए नुवाखै नोङो? नै नै गरसेया नुदोंना? जा थाइदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो बेखौ थायैनि जाहोनानो जाबाय, थारमाने जोंना बिमा फैनो नागिरगासिनो दं, लेट्रिनखौसो बिमा फैनो नागिरगासिनो दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय गाबोन फैनो होनदोंमोन, बाट गाबोन फैलालायनो, जिखुनु जाया सेटारडे सानडेफ्राव फैनो हागौ आरोना। बेखायनो आं थाथ'वाखै, माने बिमाया गावहा जानो लुबैदों, लांनो होनबाय थादों नालाय। आं दाख्लै खानानै जादोंमोन आरोना एसे, ओमफ्राय बेखौनो बेखौ दोनबाय। ओमफ्राय सिखौ एसे बेलथायनानै होनि र' लोगोफोर, ओंख्रियाव दै होदों नालाय आं एसे। सिखौ बेलथायखांनानै फैबाय आं लोगोफोर। ओमफ्राय आङो ब्लगखौ एसेबां फोलावबाय थाला आरोना, ओंख्रियाथ' मोनबाय थाखासिगोन। आं एसेनो ब्लगखौ दोनथ'नो सानबाय। ओमफ्राय लोगोफोर, आं दासान्दि एसेबां माने जेरावबो थांनाय जायाखै, ओमफ्राय जेबो देखायनोबो हायाखै। सरि दे लोगोफोर, बरिं मोननांला आरोना। बरिंथ' मोनखासिगोन आरो माथो होनबावनो ना, बे स्कुलाव थांनाय फैनाय, संनाय जानाय बेनोसै, जेबोथ' आं देखायनोनो हायासै। स' लोगोफोर, आं माने भिडिअखौ दोनथ'नोसै ब्लगखौ, ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन। ओमफ्राय जायफोरा चेनेलाव गोदान, अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो, लाइक, कमेन्ट, शेयार खालामनानै होदो आरोना। स' लोगोफोर, बा बाय, लाभ इउ अल।